बे बुहुमाव गोबां मानसिफोरा गावखौ निराशायाव दोनदों, गावखौ अन्धाकाराव दोनदों, गावखौ निराशा खालामनानै गावखौ बायग्लिना थानाय खालामनानै लानानै दङ आरो बेबायदिनो गोबाङा सोलिदों। आंनि फिउचारा मा जागोन? आंनि फिउचारा खोमसियाव दङ, आंनि फिउचारा अन्धकार जानानै दङ, आंहा फिउचाराव जेबो गैलिया होननानै बेफोरबायदि गोबां मानसिफोरा सानदों आरो गोबां मानसिफोरा बेफोर गासै जाथायफोरखौ गाव गावनो बानायनानै लादों। जेब्लानो मानसिनियावहाय आं बेखौ हाया होननानै बुंनाया जेब्ला बे बाथ्रानि ओंथिया फैदों एबा बे बाथ्राया फैदों आं हाया होननानै, हयथ' बै समनिफ्रायनो गोबां मानसिफ्रा बेबायदि निराशायाव थानो गोनां जादों। आंनि फिउचारा मा जागोन होननानै साननानै थानो गोनां जादों। प्रियफोर, दिनै बेबायदि बाथ्राखौ सोलोंगोन जेखौ सोलोङोब्ला जोङो गोबां बाथ्राखौ मोनथिनो हागोन, रोंनो हागोन आरो जोङो जिउआव बोलो मोनगोन। जोंनियाव थानाय जिथु मोनबा हेबिट्स दङ, गाज्रि हेबिट दङ, बे गाज्रि हेबिटफोरखौ जेब्ला नागारगोन अब्लाना नोंथाङा बोलो मोनगोन, नोंथाङा जिउआव उथिखांनो बोलो मोनगोन, नोंथाङा जिउआव जौगाखांनो बोलो मोनगोन, आत्मिक जिउआव स्पिरिचुवेल जिउआवहाय जौगागोन। हाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनबा गाज्रि हेबिट्सनि बाथ्राखौ लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनगोन आरो लोगोसे जोबजासिम नायगोन आरो बेखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जे नोंथाङा इयुननि फैबाय थानाय समाव गोबां बाथ्राफोरखौ जेन मोनथिनो हायो आरो लोगोसेनो मोनसे लाइक होगोन, शेयार खालामनानै होगोन, जेन बयबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बे मोनबा गाज्रि हुदानि सोमोन्दै नायनि, जि हुदाया जोंखौ गाज्रि खालामनानै दोनदों, जि हुदाया जोंखौहाय जोंनि जौगानायाव जोंखौ हमथानानै दोनदों। गोबां मानसिफोरा सानो, गोबां मानसिफोरा सोङो, मानसिया मा हाबा मावोब्ला, आङो मा खामानि मावोब्ला मोजां जागोन, आङो मा खामानि मावोब्ला साक्सेसफुल जागोन, आङो मा मावोब्ला मोजां कमफर्टेबल लाइफखौ मोननो हागोन, बेफोरबायदि गोबां सोंलुफोरखौ सोङो जाहैबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जायफोरा बेबायदि सोंलुफोर सोङो बिथांमोना गोबां मोजां खामानि मावदों आरो नायगिरनांगौ। आङो दिनै बेबायदिनो मोनबा गाज्रि हुदानि बाथ्रा बुंनो नागिरदों। बे मोनबा गाज्रि हुदाखौ जों जुदि गारोब्ला जिउआव जोङो गोबां जौगालांगोन, जिउआव जोङो गोबां बोलो मोनगोन, आत्मिक जिउआ जोंहा गोजौ जालांगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजों बे मोनबा बाथ्राखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय। सेथि गाज्रि हुदायानो जाहैबाय, बे गाज्रि हुदायानो नोंथांखौ बरबाद खालामनानै दङ, आंखौ बरबाद खालामनानै दङ, गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरखौ बरबाद खालामनानै दङ। दा बेयावहाय बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजोंनो नोंथांनियाव जुदि बे हुदाया दङब्ला बेखौ नोङो दिनैनो नागारदो। बेनो जाहैबाय कमप्लेन, शिकायत खालामनाय। बे कमप्लेनखौ जों बर' रावाव नायोब्ला जों मोननो हागोन अजद, आपत्ति खालामनाय। आं रावबो गुबुननि गाज्रिखौनो मावाखै, आं रावबो गुबुननि अयनायखौनो खालामाखै, आंखौ मानो बेबायदि खालामखो, आङो मानो बेबायदि जानो गोनां जाखो। गोबां मानसिफोरा गोबां कमप्लेन, अजद, आपत्ति खालामो आरो इसोरखौबो बुङो, हे इसोर नों आंखौ मानो बेबायदि खालामखो, हे इसोर नों आंखौ मानो नागारखो, हे इसोर आंखौ मानो बेबायदि गोरिबि खालामखो, हे इसोर आंखौ मानो बेरामि खालामखो। गोबां रोखोमनि अजद, आपत्तिखौ मानसिफ्रा खालामो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना जबनि जारिमिनखौ मोनथिगौ। जबनि जिउआव माबायदि दुखु फैदोंमोन, गथ' गथाय थैजादोंमोन, हा सम्पति थांदोंमोन, मोदोमाव बेराम आजार फैदोंमोन, गासै बेरामजों मोदोमा सेवग्लिदोंमोन। अब्लाबो जबा इसोरखौ माब्लाबाबो बुङाखै, इसोरनियाव माब्लाबाबो कमप्लेन खालामाखै। जि जादों गासैबो मोजांनि थाखाय जादों होननानै जबा बुंदोंमोन। जबनियाव कमप्लेन गैयामोन। जि जाथायफोरा जादोंमोन जबनि जिउआव गासैखौबो जबा नाजावदोंमोन। जोबथायाव जोङो नुनो मोनदों जबा थारैनो देरहासार जाहैदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांनियावबो जुदि कमप्लेन खालामनाय जुदि हुदाया दङब्ला, सर'आ दङब्ला, कमप्लेन खालामनायखौ बन्द' खालामनांगौ, जिउनिफ्राय गोजान खालामनांगौ। मानोना जिउनि देरहासार जानायाव कमप्लेना गोबां प्रब्लेम्स लानानै फैयो। कमप्लेन खालामग्रा मानसिया माब्लाबाबो देरहासार जाया। पिपल अनलि कमप्लेन एबाउट द थिंस दे कैन डू समथिं अबाउट। जिखौ गावहा मावनो हागोन बेबायदिखौसो कमप्लेन खालामो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना खोनाबायना माब्लाबाफोर मानसिया ग्रेभिटिखौ कमप्लेन खालामनाय, ग्रेभिटिनि थाखाय आङो गोग्लैदों होननानै बै जाहाजा गोजौआव जिथु एर'प्लेन बिरबाय थादों, बै एर'प्लेन बिरबाय थानाया मानो हायाव गोग्लैखो होननानै सोरबा कमप्लेन खालामदोंना? रावबो खालामाखै। थांलाय फैलाय सिरि जिथु गोजौआव गाखोलांनाय, बे गोजौआव गाखोलांनाय थांनाय फैनाय सिरियावहाय सोरबा गोग्लैयोब्ला माब्लाबा कमप्लेन खालामदोंला? न', माब्लाबाबो खालामाखै। जों गोजौआव गाखोदावनाय अन्थाइया मानो गाहायाव गोग्लैबोफिनो होननानै जोङो कमप्लेन खालामदोंना? न', मानोना बेफोरनि सायाव जोंहा मावनो हानाय जेबो मावनो हानाय गोहो गैया। कमप्लेन खालामब्लाबो बेयावहाय घाटिनाय नङा, जेबो खामानिनि जानाय नङा। मानोना ग्रेभिटिया ग्रेभिटिनि खामानिखौ मावबाय थागोन आरो जों बेखौ कमप्लेन खालामब्लाबो जों जेबो मावनो हानाय नङा। बेयावखायनो मानसिफ्रा बे ग्रेभिटिखौ गावनि जिउआव सोलिनो,
गावनि जिउआवहाय लानानै सोलिनो बे ग्रेभिटिजोंनो सोलिनो थाखाय थि खालामबाय आरो बेखौ गनायना लाबाय। ग्रेभिटि गैयाब्ला जोंनि बुहुमाबो सोरगिदिं गिदिंनाय नङामोन। ग्रेभिटि गैयाबा बुहुमा मोजाङै थानाय नङामोन। जोङो गसंना थानो हानाय नङामोन। जों जि आदारखौ जायो, जि आहारखौ जायो, बे आहारा जोंनि उदैसिम सहैनाय नङामोन बे ग्रेभिटिया गैयामोनब्ला। बेयावखाय ग्रेभिटिखौ मानसिफोरा एक्सेप्ट खालामबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना अज'थापथि खालामबाय थाग्रा बे व्यक्तिनि मेलेम ब्रेइनाव समस्या जायो, जेंना जायो, बेराम जायो होननानै। बे जाहैबाय जोंनि जिथु कमप्लेन खालामबाय थायोब्ला जोंनि जिथु ब्रेन दङ, बै ब्रेनफोरावहाय माखासे बेरामफोरा फैयो आरो माखासे ब्रेननि बाहागोफोरा डेमेज जालाङो। अनजाग्रा प्रियफोर, गिर्जायाव पास्टरा बुंदों सानफ्रोमबो गिर्जायाव फै, खनफ्रोमबो खुलुमनाय सिबिनायाव फै, बुधबार मोनाबिलिनि आरजनि समाव फै, सुनिबार गिर्जायाव फै, आरज खालामग्रा जा, बाइबेल फरायग्रा जा होननानै पास्टरा जोंखौ फोरोंगासिनो दङ। नाथाय बेखौ जोङो बेसेबां जोना लादों? नाथाय बेखौ जों कमप्लेनसो खालामदों। गोबां मानसिफ्रा कमप्लेनसो खालामो, आङो बेखौ मावनो हाया, आं बे खामानिखौ लानो हानाय नङा, आरज खालामनो हानाय नङा, बाइबेल फरायनो हानाय नङा, सानफ्रोमबो गिर्जायाव थांनो हानाय नङा, खुलुमनाय सिबिनायाव थांनो हानाय नङा, इसोरनि खामानिखौ मावबाय थानो हानाय नङा, आं बेफोरबायदि खामानिफोरखौ मावबाय थानो हाया होननानै गोबां कमप्लेनसो खालामो। फरायसुलिफोरनो होमवर्क हरदोंमोनबा 5 पइन्टस होमवर्क खालामनानै फै होननानै फरायसुलिफोरा बुंदों। आङो मोननैल'सो हायो, आं मोनसेल'सो हागोन होननानै कमप्लेन खालामदों। अनलि कमप्लेन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जों जुदि जिउआव जौगालांनोब्ला जोंनिफ्राय दानो कमप्लेन खालामनायखौ, अजद आपुथि खालामनायखौ गारनांगौ। दानाबा जोङो नैथि अजद आपुथि कमप्लेननि बाथ्राखौ नायदोनि। बे नैथि आदब थानायनि थाखाय गोबां मिनिबाय थानाय मानसिफ्राबो, मिनिग्रा मानसिफ्राबो गाबनो गोनां जादों। गोबां मानसिनि मोजां न'खरफ्रा बायग्लिलांदों। गोबां मानसिफ्रा समस्यायाव गोग्लैनो गोनां जादों। बे नैथि आदबनि थाखाय बे नैथि आदबखौ दानो गार, बे समावनो नागारथार। आरो बे आदबानो जाहैबाय नेभार कम्पेयार योरसेल्फ with anyone। माब्लाबाबो गावखौ गुबुनजों रुजुनानै दाला। अनजाग्रा प्रियफोर, माब्लाबाबो गावखौ गुबुनजों रुजुनानै लानो नाङा। रुजुथारनो हास्थायदोंब्ला गावखौसो गावजों रुजुनानै नाय। आङो मैयानिख्रुइ दिनै साबसिन जादोंना जायाखै? मैया आङो मा दङमोन, दिनै मा दङ, बेखौसो रुजुनानै नायनो नांगौ। गावखौ मानो गुबुनजों कम्पेयार खालामनाङा, बेनि मोनथाम जाहोन आङो नोंथांमोननो बुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय कम्पेरिजन किल्स द जय अफ एचिभमेन्ट। जेब्लानो नोङो गुबुनजों कम्पेयार खालामो अब्ला नोंनि सुख सान्थिया गैयै जायो। मानोना नोङो जिखौ मोननो थाखाय दुखु खस्थ' खालामनानै बायदोंमोन, हमनानै ला नोङो मोनसे हन्डा सिटि बायनानै लानानै फैबाय आरो नाथाय नोंनि सासे लोगोआ मार्सिडिस लानानै फैबाय। मार्सिडिसखौ नुनाय लोगो लोगोनो कम्पेयार खालामनाय लोगो लोगोनो नोंनि सुख सान्थिया गैयै जाबाय। बेयावखायनो बुंदों जाहैबाय कम्पेरिजन किल्स द जय अफ एचिभमेन्ट। नैथि जाहोन, बे नैथि जाहोना जाहैबाय कम्पेरिजन पुट द फकास अन रं पार्सन। जेब्ला जोङो कम्पेयार खालामो, जोङो गुबुनखौ नायनानैसो कम्पेयार खालामो, नाथाय गावनि सायावसो कम्पेयार खालामनांगौ। आङो मैया मामोन, दिनै मा जाखो, बेवहाय गावखौसो कम्पेयार खालाम। गुबुनखौ नायनानै कम्पेयार माब्लाबाबो दाखालाम, गावखौसो कम्पेयार खालाम। आङो मैया बेसेमोन, आङो दिनै मोजां खामानि मावनो हादों, बेखौ लानानै कम्पेयार खालाम। दानाबा थामथि बाथ्रा, जों मानो कम्पेयार खालामनो नाङा? थामथि कम्पेयारनि बाथ्रा माब्लाबाबो दा खालामथार, बेखौ खामथारनो नाङा। बे जाहैबाय you see the results not the efforts। yes, अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय मा, जोङो गोबां मानसिफोरनि मोजां लानाय बेसाद बुस्थुफोरखौ नुयो, माबायदि फरायनानै मा साक्सेस जादों बेखौ नुयो, नाथाय बिनि आन्दोआव बियो माबायदि दुखु खस्थ' खामानि मावनानै बैखौ मोननो हादों, बेखौ जों माब्लाबाबो नुवा। मानोना अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरा नोंथांखौ नोंथां बायदिनो सोरजिदों। जोङो मुसि बायदि जानो होनब्ला जानाय नङा। आङो पल बायदि जागोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। आं पल जाथारगोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। आङो नरेन्द्र मदि जागोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा नोंथांखौ नोंथां बायदि सोरजिदों। सोरखौबा जानो नागिरब्ला जानाय नङा। इसोरा नोंथांखौ नोंथांनि बायदिनो खामानिखौ मावहोनानै नोंथांखौ सासे मोजां मानसि बानायनो, इसोरा सासे नोंथांखौ जोंहोनो। जेरै साना थिग समाव जोङो, थिग समावहाय गोमोरलाङो एबा खोमसि जालाङो, थिग बेबायदिनो मोनसे समनि गेजेरजों, गासैबो समनि गेजेरजों नोंथाङाबो जागोन। दा नोंथांखौ इसोरा नोंथां बायदि बानायनो हास्थायदों, सोरखौबा बायदि नङा। दा बेयावहाय डु नट कम्पेयार उइथ आदार। गुबुनजों कम्पेयार खालामनानै गावखौ लोरबांथि खालामनांगौनि बाथ्रा गैया। अनजाग्रा प्रियफोर, दे दानाबा जों थांदोनि थामथि बाथ्रायाव। थामथि जिथु गाज्रि हेबिट, बेखौ जोङो नागारनांगौ। बे हेबिटाव जों थांदोनि। जि हेबिटआ नोंथांखौ गाज्रियाव खोख्लैगासिनो दङ, नोंथांखौ बरबाद खालामगासिनो दङ, नोंथांखौ फोजोबस्रांगासिनो दङ, बेनो जाहैबाय स्टप ब्लेमिं फर योर फेइलार, लसेस, ब्रेकआप्स बायदि बायदि। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसे मानसिनि गोबाङैनो गाज्रि हुदा।
गुबुनखौ ब्लेमिं खालामनाय, गुबुनखौ दायनिगिरि खालामनाय, गुबुनखौ दाय होनाय, जुदि आंहा माबा मोनसे फेइलार जादोंबा, आङो जुदि माबा मोनसे जेंनायाव गोग्लैदोंब्ला, आङो जुदि माबा मोनसे खामानिखौ जुदि मावनानै साक्सेस जायाखैब्ला बेखौ आङो ब्लेम खालामनाय। जेरैहाय जोङो जागायजेननायावबो नुनो मोनदों आदम हावानि बेलायाव जेब्ला आदम हावाया पाप मावदोंमोन, बै पाप मावनाय समायावहाय मावखांनायनि उनावहाय जेब्ला इसोरा आदम हावाखौ लोगो हमफैदोंमोन, बै समावहाय सोंदोंमोन। इसोरा आदम हावाखौ बुंदोंमोन जे नोंसोरो जेखौ आङो दा जा होननानै बुंदोंमोन नोंसोर जाबाय नामा होननानै। बै समावहाय आदमा ब्लेम खालामदोंमोन। आदमा गावनि हिनजाव, गावनि बिसि हावाखौ बुंदोंमोन नों होनाय बिसियानो जाहोदों होननानै। आरो हिनजावा बुंदोंमोन, हावाया बुंदोंमोन जिबौआ आंखौ फुस्लायनानै जाहोदोंमन होननानै। बेबायदि ब्लेमिं खालामनायखौ नुनो मोनदों। दा दिनै गोबां पृथिबियाव गोबां मानसिफोर दङ, गोबां ख्रिस्टियान बेक्तिफोर दङ, जेब्ला गावनि माबाफोर प्रब्लेम जेंनाफोर फैयो गुबुनखौ ब्लेम खालामो, गुबुनखौ दिन्थियो। बेनि थाखायनो आं जानो हायाखिसै, बिनि थाखायनो प्रब्लेम, आंनि फरायबाय थानाय समायावहाय आंहा कारेन्ट गैयै जादोंमोन, बिनि थाखाय आं फेल जाबाय। फेन गैयामोन फरायनो हायाखै, आङो फेल जाबाय। आंहा बै जायगायाव थिग टाइमाव सहैयैनि थाखाय, आंहा बाइक गैयामोन, बिनि थाखाय आं थिग टाइमाव सहैयाखै। बायदि रोखोमनि ब्लेमिं खालामनायखौ जों नुयो। अनजाथाव ख्रिस्ट'प्रियफोर, खालि गुबुनखौ दसि खालामनाया, खालि गुबुनखौ दिन्थिनाया, बियो जों साफ्रोमनिबो थाखाय मोनसे गाज्रि हुदा, गाज्रि हेबिटथार। गुबुनखौ दसि दिन्थिबाय थानायनिख्रुइ, गुबुनखौ दसि खालामनायनिख्रुइ गावनियाव मा गोरोन्थि जानानै दङ, गावहा मा जानानै दङ, बेखौ एनालाइज खालामनानै गावखौ डेभेलप खालामना लानाया, गावखौ फोसाबना लानाया मोजां। दे अब्ला प्रियफोर, दानाबा ब्रैथि बेड हेबिट्स नागारनायनि फारसे जोङो थांदोनि। बेनो जाहैबाय गोनांथिनिख्रुइबो बांसिन उन्दुनाय। येस प्रियफोर, बे मोनसे गाज्रि हुदा। बे गाज्रि हुदाखौ दिनैनो दानो नागारनाया मोजांथार। गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ 8 घन्टा, 9 घन्टा, 10 घन्टा, 11 घन्टा उन्दुग्रा। फुंनि समाव 5 बाजियाव सिखारनांगौ, 6 बाजियाव सिखारनांगौ, 4 बाजियाव सिखारनांगौआ फुंनि 8 बाजियाव, 8 बाजियाव सिखारहैयो। सोरबाया एलार्म होनानै दोनदों 5 बाजियाव सिखारनो थाखाय, नाथाय एलार्मा गाबखांनायनि उनावबो गावखौ थर गैया, एलार्मखौ बन्द खालामनानैसो उन्दुफिननांगौ। फुंनि समाव सिखारनानै आर'ज खालामनांगौ, फुंनि समावहाय सिखारनानै बाइबेल ध्यान खालामनांगौ। बेफोरबायदि हुदाफोरखौ गासैफोरखौबो नागारजोबनानै गावनि उन्दुनायखौ गोबां खालामदों। प्रियफोर, मोनसे हिन्दी बाथ्रा फरायनानै होनो हास्थायदों, नोंथांमोना बेखौ फरायोब्ला गोबांसिन बाथ्राखौ बुजिगोन। आप जिंदगी में कभी कामयाब नहीं होते अगर सूरज आपको जगाता है, और आप जिंदगी में फतेह हासिल करते हैं जब सूरज को जगाना शुरू करते हैं। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जुदि सान ओंखारनायजोंसो, जोङो सानजोंसो जुदि सिरि मोनोब्ला, सानासो जोंखौ फोजायोब्ला जोंहा खहा दङ। नाथाय जों जेब्ला सानखौसो फोजानो हागोन, अब्लाना जौगानाया जोंनि आखायाव दङ। साफ्रोम ख्रिस्टियान बेक्तिफोर बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। गोबां गोनांथिनिख्रुइ बांसिन टेनथ'नाया, उन्दुनाया मानसिखौ बरबाद खालामो, लेजि लाइफ खालामो। दे अब्ला जोबथा बाथि गाज्रि हुदा जेखौ जोङो नागारथारनांगौ, बे जोबथा बाथ्रायानो जाहैबाय कोई भी काम शुरू करके खत्म ना करने की आदत। बे मोनसे बेबायदि गाज्रि सर' एबा आदत। बे जाहैबाय मानसिफ्रा खामानिखौथ' स्टार्ट खालामो मावनो होननानै, नाथाय फोजोबनाय गैया, फोजोबहोआखै। हमनानै ला, नोंथाङा मोनसे न' बानायदों आरो बे न'खौ जुदि कमप्लिट खालामाब्ला बियो न' होननानैबो बुंजानाय नङा आरो बेयाव मानसिबो थानो हानाय नङा। दा बेयावखायनो जेखुनु खामानिखौनो नोंथाङा जि खामानिखौ मावा मानो स्टार्ट खालामबायब्ला बेखौ फोजोबहैनांगौ। नाथाय गोबां बेक्तिफोर दङ, गोबां मानसिफोर दङ, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जायफ्रा खामानिखौ स्टार्ट खालामदों, खामानिखौ मावदों, नाथाय फोजोबहैनो हायाखै। जेरै फरायनायनि बेलायावबो फरायदों, नाथाय बियो ग्रेजुवेट जाहैनो हायाखै। थिग बेबायदिनो गोबां खामानिफोर दङ। बाइबेल दङ, जोंनि आखायाव बाइबेल दङ। बाइबेलखौथ' जोङो फरायो, गेजेर गेजेर फरायगासिनो दङ, नाथाय बाइबेलखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम फोजोबहैयाखै, फरायाखै। अनजाग्रा प्रियफोर, बे ख्रिस्टियान, साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि मोनसे गाज्रि हुदा। जि खामानिखौ मावनो होननानै लायो, जिउआव जौगानोब्ला मोनफ्रोमबो खामानिखौ जेब्ला मावनो होननानै स्टार्ट खालामबाय, बेखौ फोजोबस्रांनांगोन एबा बेखौ फोजोबनांगोन। गोबां सम लानो हागौ। मोनसे न'खौ बानायनो थाखाय, मोनसे खथा न'खौ बानायनो थाखाय मास मोनसेनि गेजेराव जानो हागौ, नाथाय जेब्ला ताजमहल बायदि न' लुगोन, ताजमहल बायदि न' लुनो थाखाय 20 बोसोर नांनो हागौ। गोबां खामानिफोर दङ, जि खामानिखौ नोंथाङा स्टार्ट खालामबाय आरो बे स्टार्ट खालामनायखौ फोजोबनो थाखाय, फिथाइखौ नुनो थाखाय समबो लानो हागौ, नाथाय गेजेर ससेयावनो अफ खालामनानै, ड्रप खालामनानै खारनो नाङा। प्रियफोर, बे हुदाखौबो नागारनि। जिथु खामानिखौ मावहांनानै गेजेर ससेयावनो ड्रप दोननाय, बे हुदाखौ नागारनि आरो जोङो साक्सेस कमप्लिट मावनो रोंनाय, मावनाय, गासैखौबो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आबुं जाफुंसार होनाय बेबायदि खामानि मावनो सोलों।
बेफोरनो जाहैबाय माखासे जेनेरेल गाज्रि हुदाफोरमोन, जि हुदाफोरा